बेदर संबाय थादो नै मैथा ओंख्रिया मोनबाय आरो। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव दिनै आङो संनायनि भिडिअ लाबोनायदो मैथा ना आरो खान्थाल बेगरखौ आङो दा कुकाराव रुनानै लाग्रोनोसै। दा सारायखौ आङो जाननानै लाबाय आं नाखौ एवबाय थादो ओमफ्राय बेयाव खान्थाल नाखौ एवफ्रामना लाबाय आङो एवखांबाय खान्थालखौबो रुखांबाय आं दा पियास बानलु सामब्राम देनाय गासिखौबो आङो होनानै एवना लाबाय दा खान्थाल बेगरखौ एवनोसै। खान्थालखौ एवखांबाय दा नै आं दा नाखौ होनोसै। दा आं फारसेथिं साराय जानबोबाय आङो बेदर एवनो थाखाय थावबो होना लाबाय आङो। दा थाव दुंबाय आं आलुखौ होग्रोगोन। आलुखौ एवना लाग्रोगोन आङो। आलुखौ एवगासिनो आं आलुखौ एवखांबाय ओमफ्राय आं दा बानलु देखादो बानलुखौ ओमफ्राय थाइनोसै ओरैनो ओमफ्राय पियास आं देनायखौबो थावआव होनोसै दायो होबावगोन। नै आं दा बेदरखौ होनोसै आङो। दा आलुखौ होनोसै आङो। बेदराव दै होनो जासिगोन दै होनोसै आङो। बिथिं बेदर संबाय थादो। नै मैथा ओंख्रिया मोनबाय आरो। बेदराबो मोनबाय मैथायाबो मोनजोबबाय गासिबो मोनजोबबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय लोगोफोर।